खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ धेमाजि जिल्लानि जनायाव मैदेर हाथाइ हमदों। आसाम आरो अरुणाचल सिमानि जनायनि केमि गामियाव मैया गुवाहाटी एसटिएफ आरो जनाय पुलिसनि जथायै संदाननायाव गेदेर थाइनै मैदेर हाथाइ हमनो हायो। लकसभा बिसायख'थि समाव माखासे दुथांफ्रा स्रुदै जनायाव सिखाव फालांगि खालामनाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनि केमि हालामाव सानै फालांगिरिया AR09097 TVS मटर साइकेलजों लाबोबाय थानाय थासारियाव गुवाहाटी एसटिएफ आरो जनाय पुलिसा हमनो हादोंब्लाबो सिखारिफ्रा मटर साइकेलजों लोगोसे मैदेर हाथाइखौ जायगायावनो गारनानै खारलाङो। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि ANPL प्रजेक्टआव मैया खामानि मावबाय थानाय सासे बर' सुबुंनि जिउ खहा। गिलासार कालसेनि गामिनि 65 बोसोर बैसोनि अजय बसुमतारिया इथा बानायग्रा मेसिनाव हाबलांनानै जायगायावनो जिउ गोमायो। थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो अजय बसुमतारिया बे कम्पानियाव खामानि मावबोदोंमोन। मेसिननि साफा खालामबाय थानाय समावनो हरखाबै सोरबा मेसिननि सुइट्सखौ अन खालामनानै होयो आरो मेसिनाव हाबलांनानै जिउ गोमायो। अजय बसुमतारिनि सासे दाय गैयै सुबुंनि जिउ खहा जानायनि उनावनो बे कम्पानिनि मालिक सामलायगिरिफ्रा खारखोमाजोबलांनायनि अजद सिखारदों। बे जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोर आरो पुलिसफोरनि गेजेराव गोबां दावराव-दावसि सोमजियो। ओनसोलनि सुबुंफोरा रागा जोंनानै मेसिनफोरखौ खुबैख्रुबो। आसामनि बारग' मन्थ्रि BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरि चन्दन ब्रह्मआ BPF दोलोखौ एंगारनानै UPPL आव जयेन जासिगोनखौ लानानै BTCनि बारग' गाहाय एबा BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो दि चन्दन ब्रह्मआ हबमन्थ्रिसो, हबमन्थ्रिया थांगोननो थांथों, नाथाय आं बुंगोन बान्दर मैया थांगोन, सुन्दर मैया फैगोन, जाम्बा बिखौ मा सिन्था खालामदों होनना। मुस्लिम हारिनि गोथार ईदनि सानावनो गुवाहाटी नोगोरमायाव गिख्रंथाव जाथाय। गुवाहाटीनि गान्धी बस्तियाव लामायाव सासे आइजोखौ सासे सिनाय मोनै दुथाङा गोबौ देगारजों गाग्लोबनानै बुथारनो नाजायो। जाउनाव आइजोआ लाला-लिलि थैजों लामायाव गोग्लैनानै थायो। उनाव जायगानि सुबुंफोरा नुसननानै आइजोखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जखम जानाय आइजोनि देहाया मा थासारियाव दं रावबो बुंनो हायाखै, नाथाय आइजोआ थांनायनि आसा खम होनना माखासे सुबुंफोरा फोरमायदों। मा जाहोननि थाखाय दुथाङा बे आइजोखौ बुथारनो नाजादोंमोन मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायखौ खौरां मोननानै सानमारि पुलिस थानानि पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।